BPFनि गासै जेसेबां लिडारफोर बुंदों हाग्रामा महिलानिफ्राय लानानै गासिबो माने मोनसे बेसलेस बाथ्रा जाय बायदि पार्टिया जे जोंनि बिटिसि हालामाव साबसिन खामानि मावगोन बेखौथ' जों नुगासिनो दंखायो। गुड मर्निं गाइस, गोजोन फुंबिलिनि अननाय खुलुमनाय सिबिनायखौ बयनिसिमबो फिन जासिहरबाय आरो चेनेलाव बरायबाय। दा इउपिपिएल दोलोनि माखासे बिराद गोरों जोबथा लेखा गोरों होननांगोन आरो बिथांमोनखौ, माने असाब्य साइजनि माने ससियेल मिडिया इनफ्लुएन्सार बिथांमोन। दा बैसोरनि जेनाखि बुंनाय, जेनाखि गोसोनि साननाय हनाय एक्टिभिटिस, दा बेफोरखौ नायोब्ला बिथांमोनहा फाइनालि जोंनि जेनाखि बर' हारिनि भबिष्यत थारमाने अबस्था नङा होमबा, फिउचार, बे फिउचारा जोबनायाव मा जाहैनो हागौ जों बेखौ सिन्था खालामनो गोनां आरो गाइस, बिथांमोननि साननाय मथेब्ला। दा दिनै बिथांमोना बुंबाय थादों बिपिएफ दोलोआ 17 बोसोराव जेबो उन्नति खालामाखै आरो मोनसेबो खामानि मावाखैनो, नङा होमब्ला? दा बिथांमोनहा गासै समाव माने माइनास पइन्टखौल' ससियेल मिडियायाव फैनानै बुंफैबाय थायो आरो दिनैसिम बिथांमोना 20-25 बोसोर जाबाय, अब्लाबो बे लेखा गोरों दोलोफोरनिफ्राय माने बिपिएफ दोलोआ मोजां खामानि मावदों होननानै बिथांमोननि खुगानिफ्राय माब्लाबाबो खोनानाय नङा आरो। दा दिनै बिथांमोननि बुंनाय जेनाखि बाथ्राफोर, बै बाथ्राफ्रा मालाबा सानोब्ला माने गोसोआव नाङो आरो दुखु मोनो, नङा होमब्ला? दिनै जुरिजेननायनिफ्राय बिपिएफ दोलोआ मा मावाखै, जों बर' हारिनि थाखाय बिपिएफ दोलोआ मा होआखै, जोंनि बिटिसिआव मा उन्नति खालामाखै, साननो गोनां बाथ्रा आरो गाइस। जे समा साननो गोनां, थांनाय 20-25 बोसोरनि सिगां जोंनि जेनाखि बिटिसि हालामनि अबस्थाया माबायदिमोन। मोनफ्रोमबो गामि लामा सामानि थाखाय गोबां जेंना जेंसि प्रब्लेम, हाब्रुजों बुंफबनाय लामा, साइकेल मोनसे मोजां सालायजायामोन, गारि गंसे खारजायामोन, आरो बेफोरबायदिनो आखाइफ्राव सेन्देल लानानैसो जोङो लामा हान्थिनो गोनां जायोमोन, आरो आखाइयाव सेन्देल लानानै साइकेलफोरखौसो लामा नारनो गोनां जायोमोन आरो फरायसुलि जेनाखि उन्दै गथ'फ्रा बे बेग बानानै आखाइयाव सेन्देल लानानै बिसोरबो माने गोबां दुखु खस्थ'जों सहायनो गोनां जादोंमोन आरो। दा दिनै बैफोरखौ सिन्था खालामनानै नायोब्ला थारमाने 20-25 बोसोरनि सिगां, दा दिनै बैफोरनिफ्राय दिनै जोंनि बिटिसिनि जेनाखि अबस्थाया दिनै मा पजिसनाव मोनफैखो, दिनै बेसेबां आराम अबस्थायाव मोनफैखो। दिनै लामा दालां खालबाहारनिफ्राय लानानै दिनै मोनफ्रोमबो लामा सामा हाबनायाव दिनै हाब्रुखौनो गानो गोनां गैला होनब्लाबो माने माइनास जानाय नङा आरो। दा दिनै मोनफ्रोमबो गामि गोथौबाबो दिनै बाइक सालायजायो, आखाइयाव सेन्देल लानांला, आरो लामा दंग'फोरखौ जोङो आरामैनो बारनो हानाय अबस्था जों बेखौ दिनै नुदों आरो दिनै हाग्रामा महिलारि सार बिथाङा दिनै मा बानायाखै, कलेज नांगौ बिथाङा कलेज बानायदों, इन्जिनियारिं कलेज नांगौ इन्जिनियारिं कलेज बानायदों, हस्पिटाल नांगौ हस्पिटाल बानायदों, केन्सार हस्पिटाल नांगौ केन्सार हस्पिटाल बानायदों, CIT नांगौ CIT बानायदों, आरो बेफोरबायदिनो जोबनो गैयै लामा दालां आरो जोबनो गैयै अनुस्थान बानायनानै होदों। दिनै हारिया डेभेलप जादोंथ', बिटिसिआ डेभेलप जादोंथ', जोंनि बे बिटिसिआ जोंब्लावदोंथ' रायजो नोंथांमोन। दिनै बुंनो थाङोब्ला जोंनि बिटिसिआ जेसेबां बिटिसि फैनायनिफ्राय बिएससि फैनायनिफ्राय उन्नति जादों, खिन्थु गुबुन देशा बेफोरबायदि उन्नति जायाखै होनब्लाबो जोङो गोरोन्थि जानाय नङा रायजो नोंथांमोन। दा बेफोरबायदिनो बिथांमोनहा माने बिराद माने गावसोरनि गादि हास्थायनानै गावसोरनि जेनाखि लुबैनायखौ साक्सेस खालामनो थाखाय रायजोफोरखौ बिदिनो बिराद गोनो गोथो, आरो रायजोफोरनि जेनाखि मेन्टेलिटि साननाय हनायफ्रा बिथांमोनहा मोनसे भाइरास सोनानै होनाय बायदि अबस्थाखौ जों दिनै नुदों। दिनै बिथांमोनहा गावसिनि गादिनि थाखाय, गावसिनि पलिटिकेल लाबालाबनि थाखाय बिथांमोना जाथिखौ दंस' खालामनो हाग्रा
माने मोनसे दोलो होनब्लाबो जों दिनैनि दिनाव गोरोन्थि जानाय नङा रायजो राजा नोंथांमोन। दिनै मा होआखै आं दहायनो बुंखांलांबाय। दिनै 20-25 बोसोरनि सिगां जोंनि बिटिसि हालामा माबायदिमोन नङा होमब्ला? दा दिनै रायजो राजा बिथांमोना दिनै साननो सोलोंनांगोन। दिनै जाथिनि थाखाय सोर मोजां मावदों सोर मोजां मावाखै नङा होमब्ला? दा दिनै UPPL दोलोनि आरो एबसुनि माखासे नेताफोर आरो सापर्टार बिथांमोना गोबां गाज्रि बाथ्रा बुंबाय थादों आरो जाथिनि खामानि मावग्रायालायनो प्रमद बन्दु बिथांसो। प्रमद बन्दु बिथांनि अनगायै बिथांमोना रावबो नेताखौ मोजां मोना आरो दिनैसिम BPF दोलोआ इसिबां मानि जोंब्लावनाय डेभेलपमेन्ट लाबोबाबो BPF दोलोआ जेबो मावाखै जाहैदों। जाथिनि थाखाय जेबो मावाखै जाहैदों। जोलैनि हांगार जाहैदों। दा बेफोरबायदि जेनाखि खोनासंथावै रावफ्रा मालाबा बिखायाव हाबगोन आरो जाय जोंनि बर' फिसाफ्रा जों बर' हारिनि फारसे साननो रोंगोन आरो साननो जेनाखि सेस्था खालामगोन बै बिथांमोना बुजिगोन आरो सोर जाथिनि थाखाय मोजां मावदों आरो सोर जाथिनि थाखाय गाज्रि मावदों। दा सिन्था खालामदो दिनै BSC BTC BTR मोनथाम गोरोबथा। मोननै गोरोबथायाव जोंनि BTC हालामा ओरैबायदि मानि उन्नति जादों बेखौथ' बुंनानै फोजोबनो हाया। आरो बिनि अनगायै जेब्ला प्रमद बन्दु बिथांनि जेनाखि बिटिआर सान्थि सुक्तिया फैबाय, बे बिटिआर सान्थि सुक्ति फैनायनि उनाव जोंहा बे BTCआव माबायदि डेभेलप जाखो जों बेखौसो सिन्था खालामनांगोनब्रा रायजो राजा नोंथांमोन। आरो बे बिटिआर सान्थि सुक्तिया बर' हारिनि थाखाय मा लाबोखो आरो प्रमद बन्दु बिथाङा मा मावखो जों बेखौसो सिन्था खालामनांगोन। दिनै बिथांमोना बिराद गिदिर बिटिआर सान्थि सुक्ति लाबोबाय NDB बिदा फंबायफोरखौ लानानै। दिनै फाइनालाव जोङो मा नुनो मोनखो? फाइनालाव जों मा नुनो मोनखो? दिनै बिटिआर होनबाय गोजोन गोरोबथा होनबाय। बिनिफ्राय देरसिन सान्थि सुक्ति जेबो गैला। फाइनाल एन्ड कनफारेन्ससिम सलिउसन बिथांमोना लिरनानै गारबोबाय। दिनै जोंनि बर' हारि आन्दलनबोथ' बानायनो हाला। दिनै बिटिआरानो थोजासे होनबाय बिथांमोना। दिनै फाइनालि नुफैबाय बिटिआर एग्रिमेन्टआव जेबो गैया, जिर'सो। दा मा जागोन हारिया? दा मा जागोन? थांनाय BTC इलेक्सनाव जुदि BPF दोलोआ सरकाराव जुदि फैफिनामोनब्ला बे प्रमद बन्दु बिथांनि दोलोआ जोंनि बर' हारिनि अबस्थाखौ बबे लामाजों लांगौमोन रायजो राजाफ्रा बेखौ नोजोर होदों ना सिन्था खालामदों? दिनै बिथांमोना बिराद गोजौ गिदिर बिटिआर सान्थि सुक्ति लाबोबाय। बिनि गेजेरजों दिनै बिथांमोनहा रायजो राजानो मा होफैखो? दिनै बिटिआर सान्थि सुक्तिनि गेजेरजों बिथांमोना मोनसे हस्पिटालखौनो लाबोनो हाखो ना मोनसे स्कुलखौनो लाबोनो हाखो ना मोनसे कलेजखौनो लाबोनो हाखो ना माबा मोनसे अफिसखौनो लाबोनो हाखो बिथांमोनालाय? ना लामा दालांखौनो बिथांमोना बानायनो हाखो? जेबोथ' बानायनो हायाखै। आरो दिनै सुक्तिखारि बिदा फंबायफोरखौ बिथांमोनहा जेल खानायावनो दोनबाय थादों। दिनै सुक्तिखारि जेनाखि बिदा फंबायफ्रा जेनाखि सुक्ति खालामनानै दिनै उदां अख्राङाव फैयाबा बे माबायदि सुक्ति जाखो रायजो राजा नोंथांमोन? दा बेसो साननो गोनां आरो बाथ्राया। दा बिनिखायनो दिनै जोङो सिन्था खालामनांगोन। दा जोङो दिनै बेखौनो सिन्था खालामनांगोन आरो दिनै बिटिआर सान्थि सुक्तिनि गेजेरजों दिनै प्रमद बन्दु बिथाङा रायजो राजाफोरखौ बेसेबां थगायखो? जोंनि BTCआव जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादखौ एबा दुलाराय बर' फरायसा आफादनि उन्दै लाइमोन गथ'फोरखौ बिथांमोना बेसेबां थगायबोखो? बिथांमोना फरायसाफोरखौ एबसुखौ बेसेबां इउज खालामबोखो? आरो फाइनालि जोंहा रायजो राजाया मा लाब जाखो? आरो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा फाइनालि मा मोनहैखो? दा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि अबस्थाखौ बुंनो थाङोब्ला दिनै प्रमद बन्दु बिथाङानो ओरैबायदि थेर बेथेर खालामदों आरो माइनास खालामदों, जायनि थाखाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ जोंनि साफ्रोमबो रायजो राजा आइ आफा बिदा फंबायफ्रा फोथायनो गोब्राब जादों। आरो जाथिनि मावनायाव बिथांमोनखौ फेलें होननानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद थारमाने एबसुखौ दिनै फोथायनो गोब्राब मोननानै
गोजानाव दोननो गोनां जादों थारमाने जानगाराव दोननो गोनां जादों मानि मुगै जानो गोनां जादों दा बेफोरबायदि आरो दिनै मोनफ्रोमबो ससियेल मिडिया प्लेटफर्माव बिथांमोननि बुंनायखौ माब्लाबाबो प्लास पइन्टखौ नुवा रायजो राजा नोंथांमोन जेरै गावसिनि साननाय हनाय एक्टिभिटिस बेफोर माइनास दिनै बै माइनास साननाय जाथिखौ माइनास साननायनि थाखाय खैफोदाव खोख्लैनो थाखायनो दिनै बिथांमोना बे समाव जोंनि बिटिसिनिफ्राय गोजान जानो गोनां जादों आरो बैफोर आफादफ्रा दिनै जोबस्रांलांनो गोनां जादों आरो धंस जानो थांगासिनो दं आरो बेखौ नुखा खोनाखा जुदि फैगोन समफ्राव जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादाबो जुदि आरो बिथांमोनखौ सापर्ट होनो नाजायो आरो बिथांमोनखौ आरो फिन सरकाराव लाबोनो नाजानानै खामानि मावो माने थिग बिदिनो आरो फिन जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादाबो आरो गाज्रि अबस्थायाव थांसिननो बांद्राय सम नाङा होननानै आं सानो रायजो राजा नोंथांमोन दा दिनै गोबां बाथ्रा बुंबाय दा दिनै बिथांमोना मोनफ्रोमबो ससियेल मिडिया प्लेटफर्माव फैनानै माइनास पइन्ट बुंबाय थानाया दिनै रायजो राजाफोरनि थाखाय बिराद साननो गोनां बाथ्रा रायजो राजा नोंथांमोन दिनै हाग्रामा महिलारि सार बिथांखौ दिनै बिथांमोना मोनसेबो खामानि मावैखौल' नुयो खिन्थु प्रमद बन्दु बिथाङा मोनसेबो खामानि मावाखैबाबो बिथांखौ मा नुयो माने जाथिनि बिराद खामानि मावनायखौ नुबाय थायो आरो बे लेखा गोरों दोलोनि मानसिफोर आरो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोनाबो दिनैसिम बुंफेराखै हाग्रामा महिलारि सार बिथाङा बिटिसिआव डेभेलप खालामदों आरो जाथिनि थाखाय मोजां मावदों होननानै मालाबा एबसु आरो UPPLआ बुंफेरदों नामा रायजो राजा नोंथांमोन थ' लोगोफोर दिनै बेखिनिनो दिनै दोनबाय बेखिनियावनो आरो मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामला हरबानो जाबाय थेंक इउ